जों दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय दख'रानि सिङाव थानाय गुमगाव गेलेग्रा फोथाराव आन्डार 13नि फुटबल गेलेनाय मेलनिफ्राय जागायबाय। बे समावहा दिनैनि बे गेलेनाय बादायलायनायावहा अरां दख'रा आरो रौता दख'राया दिनै बादायलायदोंमोन। बे बादायलायनायनि सोमोन्दैनो जों फंनैसो सामलायगिरि बिथांमोननिसिम जोङो दायो सोंनो थाखाय फंनैसो बाथ्रा सोंनो थाखाय जों आखायाव लादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय 13 बोसोरनि जि जोलुर बादायलायनाय बेयो देग्लाय फैयै फैयै 10थि बोसोराव बियो आगान होबाय। दा देग्लाय जोङो जिल्लानि सिङावनो थानाय नैबे जोंनि सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंगलाव थानाय भैरबकुन्दनि नैबे गुमगाव गुदि गेलेग्रा फोथार बेवहाय जोङो मैयानिफ्राय जागायनानै दिनै जोङो नैथि साननि गेलेनाय बायदि अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि हेंथायै गेलेदों जोंनि रौता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद। बे मोननै टीमा दिनैहाय गेलेनानै दिनैनि नैथि खेबनि गेलेनाया बेयाव जोबलांबाय। दा जोंनि थांखिया बेनो जे बर' माहारिनि गेजेराव गेलेनाय फारसे जोंनि उन्दै उन्दै फंबायफोरखौ गोजौ थाखोसिम जोङो लांनो थाखाय थांखि लानानै बे हाबाफारिखौ जोङो जागायजेनदों। बियो फैयै फैयै देग्लाय 10 बोसोराव आगान होबाय। दा बिनि गेजेरजों जोङो गोबां जोंनि ओनसोलाव थानाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेनाय फारसे जोङो गोजौ फारसे गेलेनाय बिथिङाव गोजौ फारसे लांनो बे थांखिजों जोङो बे हाबाफारिखौ लाबोदों आरो बेखौ जोङो देग्लाय मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन जोङो बेखौ जोङो मिजिंथिबाय। मोनफ्रोमबो टीमा इतिमध्य माने रेडि जाजोब्बाय। दा दिनै जों नैथि सानाव जों आगान होबाय। बे गेलेनाय बादायलायनायनि नेमखान्थिफोरा माबोरैहाय बेसेबां बोसोरनिफ्राय बेसेबांसिम माने गेलेनो हानाय? बे गेलेनायनि नेमखान्थिया कमप्लिटलि माने फिफानि रुल बायदि बियो जायो। फिफानि रुलाव बेखौ जोङो खालामनाय जायो। 13 बोसोर बैसोनि गेजेरावहाय जोङो गेलेगिरिफोरखौ सायख'नानै बेखौ जोङो फिफानि रुल बायदि जों बेखौहाय होनाय जायो। बे गेलेनाय बादायलायनायनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा दानि बे सामार भेकेसनाव मा हाबाफारि लादों ओरै? बे गेलेनाय बादायलायनायनि अनगायैबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां जोंहा स्टेन्डिं जोंनि एजेन्डाफोरखौ लानानै जों खामानि मावबाय थादों। आथिखालाव जोंनि सामार कचिं गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंनाय जि बे सोलिगासिनो दङ। जिल्लानि सिङाव जोंहा टटेल 22था जोंहा दख'राफोर दङ। बे 22था दख'रानि गेजेराव मोनफ्रोमबो दख'राया देग्लाय बे गोलोम बोथोरनि सोलोंथाइ जि गोलोम बोथोरनि जि सामार कचिं बेखौ सोलिगासिनो दङ। बिनि अनगायैबो बिदिनो दामनाय देनाय बर'नि खाम सिफुं सेरजा बे माखासे बिथिंखौ लानानैबो बे माबाखौ लानानैबो इभेन्टखौ लानानैबो गुबुन गुबुन दख'राया गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि हाबाफारिफोरा सोलिगासिनो दङ। नोंथांमोननि बे गेलेनाय बादायलायनायखौ बेसेबां समसिम खालामनाय जादों? बे माला जोबगोन बे हाबाफारिया? बे हाबाफारिखौ जों देग्लाय मोननै जनाव खालामनाय जादों। फार्स्ट जन हिसाबै जोङो सनायावहाय जोंनि उदालगुरि साब डिभिजननि सिङाव थानाय जिखिनि दख'राफोर दं बेखौ जोङो नैबे जनाव जों खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो जोङो सेकेन्ड जन बायदि जेनेबा हमना ला जोंहा कालाइगाव दख'रानि सिङाव जोङो गुबुन जनखौ जोङो खालामदों। बिदिनो टंला साब डिभिजननि सिङाव जिखिनि जोंनि दख'रा आफादफोर दङ बे दख'रा आफादफोरनि गेजेराव बेखौ जोङो सेकेन्ड जनखौ जोङो खालामनाय जागोन। दा नैबे फार्स्ट जननि जि गेलेनाय बेखौ जोङो सेमि फाइनालसिम बेवहाय जोङो खालामगोन आरो सेकेन्ड जननि जि गेलेनाय बेखौबो जोङो कालाइगावआव जोङो सेमि फाइनालसिम खालामनानै मोननैबो जननि जि सेमि फाइनालसिम थांनाय टीम बे टीमफोरनि गेजेराव जोङो फाइनालखौ खालामनाय जादों। दिनै नोंथांमोननि बे गेलेनाय बादायनायाव माबे दख'राया माने देरहासार जानो हायो? दिनैनि जिथु नैथि साननि जि गेलेनाय बे गेलेनायावहाय जोंहा रौता दख'राया अरां दख'रानि हेंथायै गेलेनानै गरब्रै गलावहाय बिथांमोना देरहासार जानो हाबाय। जोबथि जोंनिफ्राय सोंनाय माने बेबायदि गेलेनांगौ होननानै उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबोरै फोरमायनो सानदों? बे गेलेनायनि गेजेरजों जों बेखौनो खावलायगोन आथिखालाव गेलेनायनि गेजेरजों सासे मानसिया सासे सुबुङा जिखिनि खम समनि गेजेराव मुलुगनां माने देरहासार जानो हायो गावनि मुंखौ गोजौ सिरियाव माने खुब खम समनि गेजेरावनो लांनो हायो। दा जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो बेबायदि जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ गामियाव थानाय गथ'फोरखौ जोङो बेबायदि फुटबलखौ कचिंनि गेजेरजों नैबेबायदि फिसा फिसा खेल होनायनि गेजेरजों जोङो सायख'नानै गोजौ फारसे जोंहा लांनायनि बे सिमां जोंहा बे थांखि दङ। दा जोङो माने बे माखासे थांखिफोरखौनो लानानै जोङो बे हाबाफारिखौ जों खालामनाय